खुलुमबाय, प्रेज द लर्ड। बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि जानानै आं गासैखौबो बेवहाय वेलकाम खालामबाय। जोंनि गेजेराव बेथेस्दा प्रेयार सेन्टार गहपुरनि रेभारेन्ड रन्जित इसवारी बिथांखौ जोङो गोजाम रदायनि 10 हुकुमफोरनि सोमोन्दै बुंनो थाखाय जोङो बहाय आलासि हिसाबै जों लेंहरदों। बिथांखौ बेथेस्दा प्रेयार सेन्टारनि जानानै आं वेलकाम खालामबाय। खुलुमबाय जिसुनि मुङै। गोजाम रदायनि 10 हुकुमफोरा एबा 10 कमान्डमेन्टखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां सोंलुफोर दङ। दा बे समाव आं रेभारेन्ड बिथांनियाव बे बाथ्राखौनो सोंनो सानो, जिसु ख्रीष्ट फैनायनि उनाव दिनै जों गोदान रदायनि खृष्टानफोर जाबाय। बे बेलायाव गोजाम रदायनि 10 हुकुमफोरा जोंनि खृष्टान जिबनाव दाबो गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो नामा? गिबियावनो जिसुनि मुङै साफ्रोमनिबो आंनि इउटुब चेनेलाव नायनाय आरो खोनासंनाय साफ्रोमनिसिमबो जिसुनि मुङै गोजोननाय बावहरग्रोबाय। जाय कुइसनखौ एराइज खालामदों जे जिसु ख्रीष्ट फैखांनायनि उनाव मा ख्रिस्टियानफोरनि जिबनाव बा ख्रिस्टियानफोर मण्डलियाव 10 हुकुमा गोनांथि नंगौ ना नङा, बे बेलायाव जे कुइसनखौ सोंदों। नाथाय आङो नुदों दिनै नाम्बार 1 खौ नायोब्ला जों नुदों जे जेनेसिस टु रिभेलेशन जे बाइबेला लिरजादों, बे लिरजानाया 10 हुकुमनि गेजेरजोंसो। नाम्बार 1 आव आं नुदों आरो नाम्बार 2 आव बेनो। आरो बे 10 हुकुमनि यावहाय जे इसोरा मानसिजों मोनसे रदाय खादोंमोन आरो फोरबोआ रदाय खानायखायसो दिनै इसोरा बे बुहुमनि मानसिफोरखौ अनखांनानै गावनि बिसाखौ थिनहरदों। बेनिखायनो मोनसे बाथ्रायाव जों नायब्ला नुनो मोनो, जों बे बाथ्राखौ बाइबेलाव ज'ननि 5नि माबायाव जिसु ख्रीष्टआ मोनसे बाथ्रा डिक्लेरेसन होदों आरो बेयाव नांगौ नाङानि बाथ्राखौहाय स्रायै जों नुनो मोनदों। जिसु ख्रीष्टआ बे कुइसनाव फिन होदोंमोन। आं फरायनानै होनि जन चैप्टार 5 45-46 खौ आं फरायनि दे, खोनासं। नोंसोरो दासान आं नोंसोरखौ आफानियाव एरगोन होननानै नोंसोरखौ एरग्राया मसेयानो, बिनियाव नोंसोरो भरसा खालामबाय। नोंसोरो मसेखौ फोथायब्ला आंखौबो फोथायबोगौमोन, मानोना बियो आंनि मुङै लिरदों। आन्थाय नोंसोरो बिनि लिरनायखौ फोथायाब्ला नोंसोरो माब्रै आंनि बाथ्राफोरखौ फोथायो? बिराद क्लियारेन्सखौ आं बेयाव नुदों। जिसुआ फारिसाइफोरखौ बुंदों जे नोंसोरो मसेखौ फोथायगौमोनब्ला आंखौबो फोथायगौमोन, मानोना मसेया आंनि बेलायावनो लिरजोबदों। मसेनि लिरनायखौ नोंसोरो फोथायाखैब्ला आंनि खुगानि बाथ्राखौ बोरै फोथायनो? बेयाव बिराद क्लियारेन्स बुंदों। आरोबाव जों नायबावला जों नुयो जिसु ख्रीष्टआनो गावनो डिक्लेरेसन होदों 10 आयदानि बिषयाव, 10 कमान्डमेन्टनि बिषयाव। आरोबाव जों मेथिय चैप्टार 5 मतीनि बालाबनि 17 आरो 18 सिरियाव जों जेब्ला फरायो, जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदों। आं आयेन नङाब्ला नाबिफोरनि लिरनायखौ फोजोबनो फैबाय होननानै नोंसोरो दासान। आं फोजोबनो फैयाखै, आन्थाय जाफुंहोनोसो फैदों। मानोना नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नख्रां आरो हाया गोमोरागौमानि
गासैबो जाजोबागौमानि मोनसे नङाब्ला दुइसिन हांखोआ आयेननिफ्राय गोमोरथारनाय नङा आमेन हालेलुया आमेन बे मोननै बेलायाव जिसुआ डिक्लेरेसन होखादों गाव फैखांनायनि उनावहाय बे गासैबो आयेननि गेजेरजोंनो फैदों अब्ला जों दिनै माब्रै बुंसलाय जे जों दिनै ख्रिस्ट'आ फैबाय आरो जि हुकुमा नांलिया नाथाय फोरबोआ बेवनो बुंबाय जेब्लाहालागै अख्रां आरो हाया गोमोरनाय नङा आयेननि मोनसे बिन्दुबो गोमोरा होमब्ला बे आयेनखौ जों साननानै नाय जाय आयेनखौ फोरबोआ जोंनो होबाय बे आयेन होननानै बुंनो आं थाङाखै बे आं थांनानै थानायनि लागै इसोरनि होनाय बेबस्था 10 कमान्डमेन्टआ बेबस्था होननानै आं सानदों मानोना फोरबोआ बेबादि बुंदों डिउटारनमी हुदा बिजाब सरि आं इंलिसावसो बुंफ्लांदों हुदा बिजाब 6 बालाबनि जों 24 आरो 25 सिरियाव बेबादि बुंदों जों फरायनानैबो नायलांनि बाइबेलावहाय जे बाथ्राखौ फोरबोआ बुंदोंमोन 6 बालाबनि 24 आरो 25 सिरिखौ आरो बे जोंनि फोरबो इसोरा बेफोर आयेनफोरखौ फालिफ्लायनो आरो गावखौ गिनो जोंनो हुकुम होदों जोङो बिनि हुकुम बादि थाबायब्ला आरो थाबायब्ला बियो जोंखौ नेफ्लायगोन आरो जै जै मै मै जाहोगोन आरो फोरबोआ जोंनि इसोरनि हुकुम होनाय मानिखौ जोङो बिश्वासजों फालिब्ला बे फोरबोआ जोंनि सायाव खुसि जागोन अब्ला आं नुदों दा बे बेबस्थाखौ जे इसोरा गावनि आसिजों लिरनानै मुसिनो गथायदों आरो मुसिया दिनै रायतफोरनो गथायदों आरो बे गथायनायानो बे बेबस्थायाव थानानै जों साफ्रोमबो थांनानै जेन थायो आं नुदों बे बेबस्थाया थांनानै थानो बिनिखायनो बे बेबस्थाया आं जेब्लासिम थागोन अब्लासिम आं बेबस्थाजों लोगोसे थानांगौखौसो आं नुनो मोनदों आङो बेबादिसो मोनदों नोंथां दा नोंथांमोनहा जि हुकुमा जोंनि गोदान खृष्टान जिबनाव थानांगौना थानाङा बे बाथ्राखौ मानगोनां जोंनि रेभारेन्ड रन्जित इसवारीया बुंलांबाय दा नोंथांमोननि सिगाङाव माबाफोर सोंलु दं नामा माबाफोर डाउट दं नामा बिथाङा जे बुंलांबाय बेखौ सोंलु दङब्ला सोंनो हागोन रावहाबो सोंलु गैया अब्ला जोङो बे समावहाय नैथि सोंलुआव जों थांनि बे सोंलुआ जाहैबाय बुंनो थांब्ला जि हुकुमनि गेजेरजों आयेना संसाराव हाबदों गुबुन फारसेथिं एपस्टल पलआ रमिय 3 बालाबनि 20 सिरियाव आयेननि गेजेरजों रावनिबो मोदोमा इसोरनि नोजोराव पाप गैयै जानाय नङा होननानै बुंदों अब्ला जों मानो जि हुकुमाव थांफिननांगौ जाखो हामबायसै नैथि कुइसनावहाय जेखौ दा सोंलु नुदों बुंनो थांब्ला जि हुकुमनि गेजेरजों आयेना संसाराव हाबदों होननानै गुबुन फारसेथिङै आपोस्टल पौलआ बुंदों रमान चैप्टार 3 बालाबनि 20आव आयेननि गेजेरजोंसो पापआ हाबदों नाथाय बे बेलायाव आं नुनो मोनदों मोनसे इसोरनि बेबस्थायाव मानसिफोरखौ दोननो थाखायहाय आरोबाव गुबुन आयेनफोरखौ बानायदेरदोंमोन नैबे बानायदेरनाय आयेनखौहायसो जिसुआ फोजोबफैनायखौ नुनो मोनदों आं ओरैबादि आयेन नुदों आं जेखौ आयेना
पाप जाखाबाय आरो पापसिन खालामबावदों मानसिफोरखौ आं नुदों बेनिखायनो बेखौलाय बोरै फोरबोआलाय दोननो बेनिखायनो फोरबोआ बेखौ बोखारदों आं नुनो मोनदों जेरै सासे आइजोआ बे बिसाराव हमब्ला अन्थाइजों खुबैथारो बे आयेन दंमोन बिसोरनि गेजेराव आरो हाजार हाजार आइजोफ्रा बुथार जाबाय नाथाय बे बेलायाव आंबो कुइसन खालामदों आंबो बे बेलायाव आंनि जिबनाव बिराद क्रिटिकेल कन्ट्रभार्सि जादोंमोन गावनो अब्ला आं बुंदों दायया सासेजों जाया खावाङा मोनसेजों गाबबा मोननैजों फुब्लासो गाबो अब्ला दायया हौवानिबो हिनजावनिबो नाथाय बे इजराइलफ्रा हिनजावसाखौल' मानो बुथारखो दायनिगिरि खालामखो आंबो दुसि सानहरदोंमोन नोंथां बुथारनांगौला खुबैथार जानांगौला सानैबो खुबैथार जानांगौमोन से थांबाय दे दा आं मोनसे बाथ्राखौ आरोबाव बे बेलायाव बेखौ बुंनो हास्थायदों जेब्ला जिसुनियाव बेबादि बेबिचाराव हमनाय सासे आइजोखौ लांबाय आरो बुंबाय मुसिनि आयेनाव लिरनाय दं बुंफैदों बेबादि आइजोखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ नोंलाय मा बुङो नाहर जों माबादि फारिसायफ्रा बुंफैदों मुसिनि आयेनाव लिरनाय दंथारो बेबादि आइजोखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ नोंलाय मा बुङो अब्ला जिसुआ जेबो बुङाखसै हायाव लिरबाय मा लिरदों हायावलाय बे बेलायावबो आं ओरैनो अरेलेनाव बुङालाबानो बाइबेलाव जेखौ नुदों आं इसोरनि आत्मा आंखौ फोरोंदों बे मथे आं नोंथांमोननो फोरमायनो होनना सानदों जों जार्माया 17:13 नाय बेवहाय अबश्य बर'आव बिस्रा बारा जायाखै इंलिसाव बिराद स्रा जादों बाबा इंलिसबो लाबोदों नामा बाइबेलखौ आं बर'आव फरायग्रोनोसै दे फोरबो नोङो इस्राएलनि भरसा नोंखौ नागारनानै मानसिया राजि फोनांजागोन जायहा नोंनिफ्राय गिदिंलांबाय बिसोरो गोथैफोरनि नामजों लिरजागोन मानोना बिसोरो गोथां दैनि दैमु बे जाबाय फोरबोखौ नागारबाय खिन्थु बेवहाय गोथांफोरनिफ्राय आरियाव इंलिसाव डस्ट होनना बुंदों रेभारेन्ड नोंथाङा लाबोदों नामा प्लिज लाबोसाय जों बाइबेलखौबो एसे सुद्रायनो हास्थायनि जे बर' बाइबेलजों इंलिस बाइबेलजों एसे डिफारेन्स दङ अ लर्ड the hope of Israel all who forsake you shall be put to shame those who turn away from yourself be written in earth होनना बुंखादों नाय written in earth जों बाथ्राखौ नायनि for they have forsaken the Lord the fountain of living water जों नाय दिनै इसोरनि बेबस्थानिफ्राय साफ्रोमबो मा हायाव लिरजाबाय हायाव लिरजायै सोर दङ बुंनाय जादों फोरबोआ जायहा हायाव लिरजानाय गैया खुबैथारदो माने पाप गैया मानोना फोरबोआ बुंदों हाजों दादोंमोन हा जाफिन बे फोरबोनि राय अब्ला नाय सासेबो मानसिया हायाव लिरजायै गैया इसोरनि बेबस्थानिफ्राय गोथां दैनिफ्राय गोजान थांजोबखादों इसोरनि बेबस्थायाव गैया होननानै नुनो मोनदों इसोरनि बेबस्थायाव लाब अननायसो नस्थ' खालामनाय नङा बेनिखायनो जायहा पाप गैया खुबैथारदो आरो फारसेथिङै नायबावदो आयगाव बुंदों बेबस्थायाव दङ मानसि दा सिथार होमब्ला मानसिखौनो बुथारबावबायला पापसिन जाबायना जायाखै अब्ला दा नोंथाङा बिबिचना खालामना नायदो बे आयेनखौ दोननांगौ ना बोखारनांगौ
एसे जों बिबेचना खालामनानै दो मानसि बुथारलानो पाप जायोब्ला आरो बेबिचार खालामनायखौ आं दहाय बुंदोंमोन बेबिचारा सासेल' जों जाया सानैजोंसो हौवा हिनजावजों गोरोबनायजोंसो सानैजों जायो ओमफ्राय सानैबो थैनांगौ सासेल' मानो थैनांगौ आयेनावलाय बेथ' जुक्तिगत नुवाखसै आं बेनिखायनो बे जुक्तिगत नङिखौ फोरबोआ बोखारफैदों 10 कमान्डमेन्टखौ नङा भुल जादों जोंनि साननाया नैबेबादि आयेनखौसो फोरबोआ बोखारदों आरो मोनसे सस एग्जाम्पलबाव आं नोंथांमोननो बुंनो होननानै सानदों जेरैबादि जुसफ्रा इहुदिफ्रा जिरायनाय सानाव 300 गज थाबाया नाथाय आं 300 गज थाबायनानै मानसिखौ बासायनांगौ नाथाय आं लस्ट डेयाव थाबायनो मोनाब्ला होमब्लालाय मानो सेफनि बेलायाव आङो बेखौ प्रयजन गैया आङो 300 गजनि अफरेन्सिबो थांनानै सोरबा सासे मानसिखौ बासायनो फंसे बाथ्राखौ हैथारनांगौ होमब्ला बे आयेनफोरखौ मानो नांगौ नैबेफोरबादि होदेरनायसो आयेनफोरा बोखारजादों खिन्थु इसोरनि आसिजों लिरनाय 10 कमान्डमेन्टआ रावखौबो हुखुमनो हाया सोरबा बुंब्ला आंखौ गनाया आंनि जिबनाव मानोना गावनि आसिजों बेनिखायनो दाखालि मोनसे ओरैनो टेबोल टक बादि जादोंमोन आरो बेव गेदेमा मानसिफोर दं गिदिर गिदिर आयेन गोरोंफोरबो दं अब्ला बेयाव जोंदों बे बाइबेलखौ 40 जन राइटारफ्रा लिरदों नंगौना रेभरेन्ड आं बुंबाय नट 40 41 होनना बुंबाय आं सासेखौ नोंसोरो मानो अनसायाखसै जाय इसोरा गावनि आखाइजों अन्थाइ थाफायाव लिरदों नाय एक्सडास 31 अर्थात ओंखारलांनाय 31नि 18आव जों फरायनि इसोरा गावनि आसिजोंनो लिरथारदों इसोरा सिनाय हाजोआव मसेजों रायज्लायखांनायनि उनाव थाइनै अन्थाइ थाफायाव गावनि लिरनाय हुकुमखौ मसेनो गथायबाय बेयाव आसिजों होननाया ओंखाराखसै 32नि सल' फरायनि इसोरा गावनो बे अन्थाइ थाफाफ्राव बानायनानै बे गासै हुकुमफोरखौ लिरदों बेवबो क्लियार जाबावाखसै हुदा बिजाबावनो नायदोनि हुदा बिजाबनि 9नि 9नि 10आव जों नायनि बेवहाय मा बुंदों 10आव बे समाव फोरबो इसोरा अन्थाइ थाइनै थाफायाव गावनि आसिजों लिरनायखौ आंनो गथायदों बेयाव क्लियारेन्स होदों गावनि आसिजों लिरदों फोरबोआ 10था बेबस्था दिनै आंनि लागै आरो बे बेबस्थाया इसोरनि सोरगोनिफ्राय होनायसो आरो बे 10था बेबस्थाखौ इसोरासो लिरदों आरो बे बोखारजाया मालाबाबो दहायनो बुंखाबाय दा मेथिय 5नि 17-18आव फोरबोआ डिक्लेरेसन होदों बे बोखारजाया होमब्लालाय जोंलाय मानोथो नांबावलिया होननानै सानबावगोन नोंथां नंगौ जिसुआ बुंबाय अख्रां हाया जेसेबां थागोन बेनिफ्राय बिन्दु मोनसेबो आखर मोनसेबो बोखारजाया होननानै बुंबाय बे आयेना होमब्लालाय जोंनो मानो नाङा होननानै बुंबावस्लाय होमब्ला साननानै दे नांगौना नाङा दिनै अनज्लायग्रा नोंथांमोन बे 10 हुकुमा आंनि लागै नांगौना नाङा आं बेबादि सानदों 10 कमान्डमेन्टआ नाङाला बाइबेल हल इसोरनि बुंनाय बाथ्रा आंनि थाखाय नाङा होमब्ला मा जागोन नंगौ जों एसे बिजिरना नाय दा अब्ला जोंनि मानगोनां आलासिनिफ्राय जों खोनानो मोनबाय गोजाम रदायनि 10 हुकुमनि जुनैनो गेजेरजों आयेना संसाराव हाबदों नाथाय एपस्टल पौला जे रमिय 3:27 जे बुंदोंमोन आयेननि गेजेरजों रावनिबो मोदोमा इसोरनि नोजोराव पाप गैयै जानाय नङा
अब्ला जों मानो 10 हुकुमाव थांफिननांगौ जाखो बे बाथ्राखौ जोंनि आलासिया जोंनि सिगाङाव खोन्थाबाय दा नोंथांमोनहा जुदि बेनि सायाव माबाफोर बुंनांगौ दंब्ला एबा माबाफोर डाउट दङब्ला सन्देह दंब्ला बे कुइसनखौ जोंनि आलासिनि गेजेराव सोंनो हागोन